दिनैहाय नैबे सेरफांगुरि देबोरगाव बे रायबस्तियावहाय जोङो मोनसे जयनिं हाबाफारि लादों। दा बेवहाय गासै 30 नखर सिगाङाव बिथांमोनहा BPF आरो गुबुन गुबुन दोलोफोरखौ बिथांमोनहा समर्थन होनानै फैदोंमोन। दा बिथांमोनहा जोंनि प्रमद बर' सार दैदेनबाय थानाय UPPL BJP सरकारनि जे आदर्श नीति बेखौ मोजां मोननानै दिनैहाय जोंनि UPPL दोलोआवहाय जयेन जाफैदों। दा जोङो बिथांमोनखौहाय गोसो गोथारै जों बरायनानै लादों। दा बिथांमोननि जगदान होनाया जोंनि UPPL दोलोखौहाय गोख्रों खालामसिनदों आरो जोङो आसा खालामदों जे सिगांनि समफोरावहाय जोंनाव राजबंशी कमिउनिटिनिफ्राय एसे माने बारा बिदिनो एसे खममोन। दा दिनैहाय बिथांमोनहा मैयाबो जोङो मोनसे गामियावहाय बिदिनो जयनिं होदों। खोब मोजां रेसपन्स गोसो माने जानानै बिथांमोना फैदों। एबारावहाय सिगाङाव जाबाय एबाराव जों UPPL दोलोखौनो जोङो समर्थन होनानै दतमा समस्तिखौ जेरैखि जाया UPPL नि MCLA जों देरहाहोगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों। दा बे हिसाबै फैगौ जे सेप्तेम्बराव जानो गोनां BTC बिसायख'थि बेवहाय दतमा समस्तिनिफ्राय UPPL दोलोआ देरहागोना रोखा जाबाय। सानफा एफा बिदिनो जयैनो हाबाफारि खुंनायखौ नोंथांमोनखौ नुबाय थादों। बिदिनो बहाबाफोर खुंनायाव दंबावो? हाबाफारिया सानफ्रामबो जाबाय थागोन। मैयाबो जादों, दिनैबो आरो गाबोनबो जागोन। आरो स्पेसियेलि जोङो जे पल रेकर्डखौ नायदों जे सिगांनि समफोरावहाय थांनाय 2015 आरो 2020 आवहाय UPPL दोलो हिसाबै बबे जनगोष्ठीनिफ्राय एसे खम मोनदोंमोन। जोङो बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावदों आरो जों बिथांमोननियावहाय बांसिन हाबदों, रायलायदों। बिथांमोननि दुख सुख, बिथांमोननि सुबिदा असुबिदा बेखौ जों बिथांमोनाव मत बिनिमय खालामदों। दा बिथांमोनाबो मोनसे सिगांनि माखासे माने भुल मोनसे धारनाखौ शिकार जादों जे जोङो जायनि थाखाय दिनैहाय दतमा समस्तिया MCLA खोमानानै लानांदों। दा बेखौ बिथांमोनाबो अनुभब खालामदों। दा ओइबार जे UPPL दोलोखौनो मदद होनानै बिथांमोना जोंनि दतमा समस्तिखौ उद्धार खालामनायावहाय सहाय खालामनो थाखाय आवगायबोदों। आरो स्पेसियेलि राजबंशी कमिउनिटिनिफ्राय जों एसे खम मोनदोंमोन नालाय, दा बे एबारावहाय जोङो बांसिन राजबंशी कमिउनिटिनिफ्राय जों भट मोनगोन आरो मुस्लिम कमिउनिटिनिफ्राय जों मोजां भट मोनगोन। बे मेसेजखौहाय जोंनो दिनैसिम जगाजग जाबाय थादों, फोरमायबाय थादों आरो प्रेक्टिकेलि जे जयनिंनि हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन। जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9770754550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।